बेसेबांबा बुरजा आं एसे एक्सरेनि रिपर्ट बेखौबो मोनबाय गुरु ना औ बायराव थांदों फेसना खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो आङो क'क्राझारावसो दंफैयो आरोना माने हाखु दाखु क'क्राझाराव फैदों फैनाय समाव भिडिअ लाबोनो मोनासै दा आं उन्दुनो ओंखारदोंमोन फेनखौबो जाबाय गोथौबो गारबोखो ए आखाइखौ आइथिं लानानै थांबाय थानि र' लोगोफोर दायो सनालिनो होआ दा हो माबादि नायदों सनालिया लोंबावखा दा लोंसोम लोंनो मोनो सनालि बेसे बुरजा बेसेबांबा बुरजा आं एसेल' लोंदों नालाय नै एफा बुरजा दङ बेलाय बेसे बुरजानो इसिनि दा लोंजोबखा आरो आंबो लोंबावगोन दा लोंदो हाजोआव आरो गस्लायाव खोख्लैजोबबासो फैजागोन आङो लोंदो दा खोख्लै लोंदो आं लोंखाला नै क'क्राझार फ्लाइअभार मोनफैबाय ना रे फ्लाइअभार बारलांनांगौनो बेयाव मोनसे देखायबासो नुयो जाहैबाय पस्टार मोनफैबाय नै फन फैनानै गेटखौनो भिडिअ लानो मोनासै औ आयदाय ओंखारदो लोंखांबाय बेखौ लोंखांबाय हा डक्टरनाव फैदोंहाय मामिखौ लाबोदों हस्पिटाल सिङाव हाबफैबाय नै जों दायो लोगोफोर दायो जोङो इसोर हस्पिटालनिफ्राय नैबे सिभिल हस्पिटालाव फैदों आरोना बेवहाय डक्टरनि फार्मासि दं माबा मा होनो क्वार्टार दं नालाय आरोना केबिन गावनि बेवहाय फैदों आरोना ओमफ्राय दायो दसे नेनो थिनदों 10-15 मिनिटसो बेखायनो नेदों आरोना लोगोफोर देखायगोन आङो दा खोन्थालांबाय थागोन दे लोगोफोर लासै लासैनो एसे एसे जाहायो क्लिप आरोना फैबाय जों ओरैजा हाबबोबाय आरोना ओमफ्राय नैबे गोजौआवनो नैयावहाय बेयो मा जिरायनानै दं गरमथारना बेखायनो बेयाव जिरायदों आङो ओइ सनालि मा थाख्ला डक्टरनि डक्टर बिजि थुगोन दा नोंखौ नैबेयाव बे होननानै बैयाव लेंहरफिनबायना डक्टरा डक्टर फैजागौ फैजा प्रकाश शर्मानो डक्टरनि नामा प्रकाश शर्मानो सोंदां फैजागौ फार्स्ट टाइम मा होनना बुंनानै ओइ फार्मासियाव थांनिबा नवंबर होके अभी बंद हो रिपर्टआ बेनो जागोन दाना मास मोनसेल'सो जागोन एसे बेनिखौ लानाय नङाना खालि बै रिपर्टखौ सिगां नामा चलेगा अभी करते हैं 21 तारीख को ऑपरेशन करने वाला था हाँ 10 तारीख को एक महीना कंप्लीट तो ये फोटो अच्छे नहीं खींच पाते ना चलेगा सारा पूरा कंपनी वाले को हाँ बताइए
তাহলে গুড দিয়ে প্রয়োজন হবে प्रॉपर ऑपरेटर पुलिस सिस्टम को भी बोलने में लैपटॉप को भी आज ही कर दूंगा मैं अराउंड 40,000 और टेस्ट वेस्ट और डिस्चार्ज में लगे 50 में हो जाएगा सर क्योंकि ये हॉस्पिटल के चार्जेस 40 बाकी आपका 5-6,000 का टेस्ट भी लगता है और डिस्चार्ज के 3-4 में मैक्सिमम मिले तो 50 में हो जाएगा सबको जल्दी Sarai là dữ Lại lên vào 50 मान लीजिए Thế là ăn cơm ạ सिंगल डे सिंगल और डबल डे नहीं 1 डे डक्टर हायखौ हरबाय आरोना अपारेसना दिनैनो जासिगोन माबा नैबे मुलिखौ जानो थिनदोंमोन ना खरसे जानो थिनबाय खरसे जानो थिनदों एसेजि लाजोब्बाय डक्टरनिबो बिनिखौबो लाबाय हरजोब्बाय रिपर्टखौ मोनथ'आनो हो लोगोफोर दाहायसो मोनगोन ओमफ्राय नै एडमिट जाहैगोन थिनबाय ओंखाम उखैनानै बेखौ जाग्रोबाय रिपर्टखौ दाहायसो लांफैनो थिनदों ओमफ्राय हस्पिटालावहाय एडमिट जाहैगोन थिनदों ओंखामखौ ओंखायनो बेखौ खाबाबो हामगोन संना लाबोगोन फैनानैथ' स्टेसनबो थैयारि खालायना गारबोआखिसै ओंख्रियाथ' दंमोन बिजोंनो एसे जानो हागौ मालाय लाबोदोसो टिफिन बे मालाय न'आव सोब नागिरो थलावना खान्थिं दं आंनो बै दैया हरनो Bilek बेयावनो दै दं थाखि दे थाखि दैया थाखि ओइ बेसेबां बानायदोंब्रा मिथिजानो होननाय गावनो नेनांगोन ना एसे ओंखायनो बेखौ जादो होनदोंमोन आं बेखौहाय खस्टाखौ जाबोखादों दे दाख्लैनो दाहालागै एसे मोजां जानायलायसै दाख्लै जालांबा लस जाबाय मालायनिखौ लानानै थानाया रुथि जाखांनानै जोङो दायो हस्पिटालावहाय एडमिट जानो थांगासिनो दङ 5टा नङाबा 6टायाव जागोन आरोना ओमफ्रायो मोनसे मिनिटाव खोथा जादों बाव दोन बाव बेयाव दोनगोन दागार मोनसे मिनिटाव खोथा जादों आरोना फैसा 20 थाखा एसे एन्जर अरख्लानाय होबाय नालाय आङो सनालिया हर होनबा आंनो 20 थाखाखौ होनदों देखायना सनालि थाखाखौ मानि बिनाय नोंलाय सनालि एन्जर अरनायखाय दानिफ्रायनो फैसा 20 थाखा एन्जर हरदों होननायखाय हर होनबा आंनो होनलाय देन्जार जाखागोनलै सनालिया फैफिनबाय नै जों दायो हस्पिटालाव आङो उल्टासो जिरायदों उल्टा र' थांगासिनो दा देखायगोन आं नै बेजों हाबलाङो दे ओरैजाय फैबानो ओजा हाबलाङो आरोना बारा गोबाव खय बोसोर जागोनथाय बे हस्पिटाला गोदानसो मिन्थिया जोंबो दाख्लैसो मिन्थिबावदों आं बिदि हस्पिटाल जेबो खालामनाङा बै लेखाखौ जमा होनो थिनदों
बेखौ जमा औ एडमिट जागोन औ बे रिसिपसनाव होनांगौ दा औ किसनफोरनि ना औ प्रकाश शर्मा नैबे मा जोंनि बिखुनजो अफाराव नै इखौबो हरफादोंमोन इखौबो होनो बिदा सिस्टारफोरनो ना 70 औ क'क्राझार डिस्ट्रिक्ट ना औ डिस्ट्रिक्ट क'क्राझार गामिया गसाइगाव वार्ड नाम्बार 2 साइगाव जायो केसबाबो गसाइगाव 7 नामा 7 औ आंबो गसाइगावनि नंखायबा आं चिरांनि चिरांना 7 नैबे नामा बेयाव LA थावनांगौ दे बेखौ माबा कारेक्ट खालामना होलाय आंबो बिदिनो होबाय मालाय रुपासो होबाय रुपुलासोमोन औ रुपुला बेयाव LA थावनांगौ 2400 मा हरसेयाव 2400 दा केबेनबो गैयानो दा जेनेरेल थाथ'नोसै गाबोनफोरसो खालि जानो हागौ बेयावनो थाथ'नोसै केबेन गैयानो खालि औ बेयावहाय वार्डआव थांगोननि लेखा जमा होदों नों তাৰপিছত এটাও শৰ্মা ছাৰৰ লাগিছে এইটো সোমবাৰ ৰাৱণ দি গ'ল একো কিবা কৰা নাই बायराव थांदों फेसेना सेकेन्ड चेलेन्ज चलि আছে बिबि टिभि আছে दाथ' बे महाराष्ट्रआव बानायनाय बे सारा बेनो सोलिगोन होननानै गोदान बानायहोफिनासै 647 मास मोनसे मास বিকাশী বুলি কোৱা কাৰণে বিপিএনটো দিয়া হৈছে আৰু এইটো আজি হোৱা পেচেণ্ট না জেনেৰেল থ্ৰীত আছিলে এতিয়া 103ত আহিলে এতিয়া আছে হামিয়া আৰু এইটো ক'ব লগা হা শৰ্মা ছাৰৰ চব দিয়া হৈছে চব দিয়া হৈছে ओरैफाय सनालि औ बेनो पेसेन्टआ एक नाम्बार नहीं जनरल में रखो अभी वो को सब बात जेनेरेलावसो थाफैबाय दायो केबिन गैया लोगोफोरनो मानसिफोर मेरला दं केबिना खालि गैया लोगोफोर बेनि थाखायनो दायो माने जेनेरेलावनो थाथ'बाय आरो दाहाय अभाराव जमा बेलासियावसो जागोन ना ओमफ्राय केबिना खालि जाबा केबिन लागोन आरो ना दायो गैथ'वा केबिना बर्थमान खालि गैया 40 जाजोब आरो ओमफ्राय न'निफ्राय मानसि मादैमोन फैनो नागिरदों दा फैबा माबानोसै आरोना दा गासैबो माबाय ओमफ्राय रिपर्टआ दाहाय जाबा गावसोर फन होनानै लेंहरगोन दा जाबा आं लायब्रबनानै फैनोसै आरोना स' लोगो मोनहैनो र' लोगोफोर दाहाय देखायनोसै दसे रेस्ट लानोसै बाजाय फैदों Nah, So लोगोफोर दायो आङो मानि रिपर्ट दहाय जे ब्लाड टेस्ट जारि खालामदोंमोन बिनि रिपर्टखौ लायनो थांसै आरोना दायो फन हरनानै लेंहरबाय फार्मासिनिफ्राय रिपर्टआ रेडि जाबाय लांफैदो होननानै माखौहाय माबायावनो गारबोथ'बाय केबिन गैया आं नोंसोरनो दहाय खोन्थाखादोंना लोगोफोर जेनेरेल वार्डआवनो दोनथ'बाय आरोना ओमफ्राय खालि जाबा लागोन दायोसो जागोन नालाय अपारेसना दायो सेलेन होनानै दोनथ'दों आरो स' टट'बो गैयाब्रा दायो हस्पिटालावहाय मोनसेबो ओमफ्राय ससे थाबायलांसै दा बैनिफ्राय टट' नेनानै थांनोसै आरोना लोगोफोर मानसिथ' जों सानैल' फैदोंमोन ओमफ्रायो बेवाइमोन फैनो नागिरदों ओमफ्राय मादै फैगोन आरोना फैगासिनो दं मादैया दायो दा लोगो मोनफिनगोन लोगोफोर ससे थाबायलांनि आं थ'आनो गैयाब्रा लोगोफोर नेनांसिगोनसो नै दसे नेथ'नोसै बेयावनो जा गोजान मारै थाबायनानै थांनो सान्दुङाबो ओरैबायदि गोसा ओरै बारै साहियाव नेथ'नोसै दे लोगोफोर
ओरैबायदि जारला थ'बो गैया मोनसेबो लोगोफोरनिनोसै बे साइखंहाय उल्था थाफैबाय आं उल्था साइडआव बेनिफ्राय सान्दुं गोसाथारना बेयाव नेथाव जाया आरोना थ'थ' नेनि दै लोगोफोर नेनोसै दसे बेसे गोबावजों फैयो थ'थ'फ्रानो फैयोना फैया मिन्थिया आरोजाय गारिबो गैया नालाय मा होनबावनो लोगोफोर स' थ'थ' मोनबाय आङो नेनानै लोगोफोर दायो ओमफ्रायो थांगासिनो दङ ना थ'थ'खौनो मोना नेबाबो थ'थ'आनो फैलाबाया गंसे फैदोंमोन ओमफ्राय चार्ज गैयानो बेयाव रिचार्ज थांबाय आरो जे फैया होननानैहाय दायो रिपर्टखौ लानानै फैफिनसै आङो मादैया फैगासिनो दं आङो जोंनि न'सिमखौ दाबो मोनफैदों गारि गारबोनो नागिरदों जोंनावहाय आरो स्कुटिखौहाय थांबाय थानि र' बिराद गरम मोनबाय দাদা ফোন করছিল রেডি হয়েছে ওইখানে যে গেছিল ওইটাও ওইখানে সবগুলা নিয়ে আইছে না আজই করবো বলে ওই যে সাড়ে কইছিল আজি 5টা না হলে 6টার দিকে করবো रिपर्टआ लोगोफोर नामा बेयाव मिस्टेकसो होना होबाय दे बिसोरो रिपर्टआवहाय नामा एसे मिस्टेक जादों मानिया रुपास जादों रुपुलाया ओमफ्रायो बेखौ एसे कारेक्सन खालामहोनि र' नङाबा उनाव दिगदार जागोन ना बेनि थाखायनो आरोना बाखि रिपर्टआव थिगानो दहाय बै फर्म लिरनायावनो बे मानिया जिहेतु महाराष्ट्रनिफ्राय लाबोनाय मा होनो सन'ग्राफि लेखायाव बिदि दंमोन नालाय बेयावनो मिस्टेक जाबाय आरोना इयो लेखाया स' कारेक्सन खालामना लांखानोसै खेबसेनो बार थांलाय फैलाय रिक्सा भारा आरो रिक्साखौनो मोननो नागिरा लोगोफोर लानानै थांखानोसै खेबसेनो नै इखौबो मोनबाय आरोना नै एक्सरेनि रिपर्ट बेखौबो मोनबाय कारेक्सन खालामनो लांफिनबाय लोगोफोर लेखाखौ ओमफ्राय कारेक्सन खालामखांबाथाय आङो लानानै थांफिनसै आरोना जामेला जायोना लोगोफोर उनाव प्रब्लेम जायो नामफोरा मिस्टेक जाबा बेखायनो डाइरेक्ट माबाखाबाय आरोना कारेक्सन खालामखानोसै गावसोरनो मोनलांदो जायाबा लाबोफिन होननानै ओमफ्राय सोर थांलाय फैलाय खालामबाय थानो ओरैनो थ'थ' मोना मान मोना थ'थ' भारा थांगासिनो 30 थाखा फैगासिनो 30 थाखा डाबल जायोना बेनि थाखायनो लांखानोसै र' लोगोफोर बानायगासिनो दं सिङावहाय नै लोगोफोर दायो थांफिननोसै आङो एनिफ्राय 30 लायो नालाय एनि दादाया 50 बिगासिनो ओंखायनो होआ आं 30 होगोन होननानैहाय मानसि मोननाय नंला हारसिं नालाय मानसि थांबा ओरैनोथ' 30 लायो आं होआ आरोना जेया बारा बेखौनो होगोन आङो बुरजा होआ रायलायखाबाय आङो स' दायो थांबाय थानाय लोगोफोर हस्पिटालसिम रिपर्ट मोनबाय सनालिया फन हरगासिनो फैद' होननानै रुमा चेन्ज खालामबायनो दहाय जेयाव रुम नाम्बार 1आव थादोंमोन वार्ड नाम्बार 1आव बे आदा आरोना जायथ' रिपर्ट लेंहरदोंमोन आंखौ नुदोंमोन नालाय ओंखायनो दायो रुमा सोलायबायनो बेनि थाखायनो थांनोसै ओमफ्राय फन खालामनानै हाबफैनोसै लास्टआ रुमाव होननानै बुंदों 3 नाम्बारसो जागोन खोमा ना 1 नाम्बार 3 नाम्बारसो जागोन स' थांबाय थानाय लोगोफोर बेबायदिब्ला रिपर्टखौ मोनजोब्बाय सबनो थांगासिनो এটা যেন নানি বারবার ফোন করে আছে ওই নামটো কারেকশন করবার লাগছে নামটো ভুল হয়েছিল রূপা হয়েছিল রূপলা নামটো এখানে কাগজত না ওইটু করে নিয়ে আসছে थि रुमाव सोना दोनखाबाय नै लोगोफोर नानिया बायहेरायाव थांनोनो थ' मा आङो नाम मामिनि नाम कारेक्सन खालामनायाव लेट जाबायना थ' हासुनो ओंखारदों नानिया र' मा जाखो औ मारै सोर उन्दुआ मामिया उन्दुबाय थादों अथि रुमाव फैबाय नै लोगोफोर मायायाव उन्दुना दं रुमा साफाथार लेथ्रा नङा आरोना ओरैलाय गाज्रि नङा साफा बायहेरायाव ना फै नानि माखौ लांबाय निसिम बे जिरायथों माबाखौ नैयावहाय थाथ'बावसै जाम्बि पार्कआव अपारेसन खालामनो सिङाव लांबाय आरोना माखौहाय खालामहैग्रोसिगोन दा बेसे गोबाव माबायो दा खालामखांबा माबागोन आं देखायगोन
देखायनोथ' मानसिखौ देखायनो मोनबा देखायगोन देखायनो मोनाबा देखाय जे माने देहा नायनानैसो लाखिनो आरोना देहाया एसेबां लोरबां जायाब्ला गाबोननो रिलिज होनो हागौ बेबायदि आरोना डक्टरा बिदि होनदों बेनोसै जाथोंसै भगबाननि अननायाव मोजाङै मोजां आरोना सनालि सनालिया नायगोमोनानोसै सनालि मा नेदों मा नेदों होनदां मामि अबेयाव दं मामियालाय बैयाव डक्टरनाव गारि दोनग्रा पार्किं बियो हस्पिटाला साफाथार आरोना लोगोफोर अटि रुम बे अपारेसन खालामग्रा नेगासिनो बायहेरायावहाय जोंना ओमफ्राय बेवायाबो फैबाय आरोना लोगोफोर मादै फैगासिनो दङ दाबो सफैयाखै गुरु ना ভিতৰত আছে না আছে নেকি অঁ দে হ'ব নাই দে ভিতৰত নাই নাই না এইখিনি আৰু ইয়াতে আছে খালি খালি এইটো খালি অঁ দে হ'ব দে ফুলি গৈছিল আৰু मादै फैदों बैनो फ्लाइअभारा स्कुटिजों ओरैजायनो खर'ल' नुहुरबाय आन्दायदों मानसिया ओंखारग्राखौहाय जों फैसिगोन दायो ओंखायनो बख'नानै बैयाव लांसिगोन ना जेनेरेलाव दै लोंनो दै मोना लोंनो मोनथ'आ नामा र' दे जेबो गान्दु सान्दु होनो मोना ना आब' स' लोगोफोर बे आब'खौ सिनायखायो आरोना आङो जोंनि गसाइगावनिनो हाब्रु बिलिनोखा जों सिनायलायखायो आरो सनालि र' बिदिनो मोनखायो नामा र' गथ' नायनो फैदों नै आजां मानसि जेव जोंनो अयथासार दावराव जा अखा हादों लोगोफोर फुरानो अपारेसना साक्सेस जाबाय ओमफ्रायो केबिन गैयाना जेनेरेलावनो दोनफैबाय बेयावनो माया दं ओमफ्राय अखा हादों फुरा अखा खोरोमगासिनो अखा मोफ्लामगासिनो दङ ना लोगोफोर बेयावनो दङ ओरैबायदि दावराव मानसिफोर गथ' जोनोम जानाय दंना मानसिफोर अयथासार नायनो फैनाय दं आरोना दायोलाय बर्थमान जेबो एसेबां हुस गैया माने गोबाल' मोन्दों सादों बेबायदि होनो आरो माइक्र'सो खालामदों अन्थायानो गोरलैथार नै मोननैल' दङ थरनैल' दङ मोननैल' जा अखा हाबाय नै लोगोफोर एसे माबादों अखाया खमायदों बेनि थाखायनो ओंखाम जानो फैदों जोङो बेयाव नानि जानो केन्टिन हांसोसो केन्टिनावहाय ओंखाम जानो रेडि बेंसै नाल' दंनो जेबो गैया ओरैनो जादो मिरामिस मा होनो नाल' दंनो जेबो गैया ओमफ्राय ओरैनो जानोसै नानि नाखौ जायानो आरो
मादैनो नाजों लानानै थांसै ओरैनो जानोसै बेसेबांखा सोंनायबो जाबावाखै बेखौनो जानोसै ओमफ्राय नाखौनो बिहरबाय नानिया जाबावासो जाहैदों बेखौनो जाना लानोसै दे लोगोफोर जागोननि ओंखाम जाखांना फैबाय जोङो नानिजों आंनि ओमफ्राय मादैनो लाना फैबाय आरोना मा होनो दाहाय दै गुदुं लायनोसै जेबो मोनजाथ'वा नालाय दै सिङाव दंफैयो मादैया जाथ'वाखै आरोना फ्रेस जानो थांदों एसे बिदि पेकिं खालामनानै सनालिया मबाइल नायगासिनो दिनै नैबे बेदाव उन्दुसै मादैजों सनालिजों रावबो गैला लोगोफोर नै उन्दुजोब्बाय आरोना बयबो दायो 12था जाबाय टाइमाहाय ओमफ्राय आं माने बेडबाबो उन्दुनो जायगा गैयाना उन्दुनो ओंखारबाय थायो रुमाव बेखायनो बाहेरायाव एसे बेयावनो दसे जिरायनानै मबाइल नायदों उन्दुनो ओंखारबाय आंबो टेन्ट लागासिनो ओमफ्राय मादैजों नानिजों उन्दुदों बेडआवहाय दा मादै दसे उन्दुग्रोनानै लाथोंसै मादैया दसे उन्दुबा आंबो दा मादैखौ फोजानानै दसे उन्दुसिगोन आरोना उपाय गैया लोगोफोर बिदिनो हस्पिटालावथ' एसे खस्थ'आ जाखायो नालाय दसे बाहेरायावनो जिरायनानै थानि र' लोगोफोर बार बारदों थान्दा थान्दानो